जाफैया ओमफ्राय माला दाननांगौ जाखो मा नांगौ दे ओमफ्राय मा सिन्थायाव दानसै 산slak là cái này nào ơi hại đây cũng nhiều cái này đánh anh em này một cái làm không cái đứa này hai phần thứ hai là không phải là ngoài đủ cái này đừng làm này đủ cái này anh kia cho là người ta đang làm việc cả đủ nước làm không ai được à? Mà không có gì nữa đi. Đây chúng mày làm Ba ơi, ai ba ơi, đừng có làm lại, đừng có làm. Ha? Xong lên đi.
Câu thật là không này ai được. Không không. Cam một cái gì? Không phải là cái này nha. Đã lúc của nó hay là gì? Là không như này. Đây, nó không là. Đấy, nó không là này. Không nghe nó thử. Đó là không có công mình hay gì. Kau ni juga ya, malas menanggung. Là bây giờ nó bắn không qua. Là cái gì đâu. Thấy cọc không được. Đánh ra nữa được thầy. Ý cũng không một cái ba bèo rồi. Không có nhiều. Nó chỉ cái khâu ra nên thì xem này. Đi ra được cái này. Hết rồi. Nhiều rồi. Ra cái nó là đúng lên. Đúng rồi. Đi ra cái thằng gặp cái này. Giờ cái này là phải để nhà mà. Đi mà. Đúng rồi. Lúc cái chuyện này, đây là với những số vụ gì thế này được rồi. Thành những cái việc làm cái gì nữa. Chỉ tao sẽ lên nhiều chỗ không này. Ra này rồi. Ta cho làm phát động thành nữa. Anh chỉ tính ăn được là sẽ không phát động bao nhiêu. Cái này này, anh vô con chim xuống đây. À, cái này phải làm cái này là. Ông phải coi hết bây giờ. Đi mua lịch sử. Thì bây giờ thì mà năng cái này là cái gì? Chỉ có siêu bèo này. Làm cũng nhà bằng cái này chỉ có siêu bèo. Siêu bèo này không đúng. Không phải là bài siêu cái này. Thank you so much.
Khajanti Ram official blog. Hi Amauji, hi, hello. Good afternoon. Sao lagi kya? Hello, hello, hello. Roti on, thank you. Oh. Kali salah di nama. Like kan like. Zero like kan. Like. Hello, hello, hello. Gol salah baik. Roti on, thank you. Iya masih aku begini lagi.
खबरानो đây hello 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 and വാടോ ഉറച്ചിട്ടുള്ളേ बिस्मुरि जेरावबो थाङा
Sanjit very hi hello thank you say आंनि एलबि स्किमाव सफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा सिरिनो खोनायाखै नामा रायज्लायगासिनो आं मुडथ' नङाना लाइक दाउना दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सन्जित अन थेंक इउ आइडि हरलाय दंबा मबाइल एक्सट्रा गैयालै आंनाव आइडि जाथ'आ दा सन्जित अन थेंक इउ आइडि लानानै सोदों खुगा भिउस जाया होनना गोब्राबनायखौ नुवाखै नोङो नोंहा आइडिसो सिमां नुदों आइडिजों मन' खालामग्राफ्रा रोनावजोब्बाय बारा आइडि लानो नाङा आंथ' आइडिखौनो गोसोखांखाया सन्जित अन थेंक इउ Roti on, thank you so much. मबाइल एक्सट्रा लानो हाथों खिन्थाबावलै आं नाङालै हेलौ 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 सन्जित खारलायबायसोना आरा दसेखौनो थाखाया माने खारखोना माखोथाय सन्जित हेलौ नो खारबायसोनदां
hello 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 하하하 मा जाबावनो जाखो मा होनदों आं लुनाया बिनाय बुंनाया देलाय नायनो र' दा नोङो एलबिबो होगासिनो माथो बेखौ होनदों दा लाइभ माथो नैबे भिडिअ मोनसे सर्ट मोनसे दङ आंनाव माबा जाया आपडेट जायाखैमोन आरो नोंना भिडिअ दङ सर्ट दङ लाइभ दङ ओमफ्राय पस्ट दङ दोद बेयाव नङा जेराव अबावथो नायनो थिनदोंब्रा आं दा बुजियासै लाइभआव नामा बेवहाय नाव फैदों एरैनो लाइभ आं नोंनाव हाबैनि र' मारै थुनो थिनदों नोङो
नोंनाव थांनो दे आं र' माबासो जागोन नामा दा चेनेलासो है गोबावजों खनसे थांनाया जेबो नङा दे नोंनाव थांनि आं र' थुलाय थुलाय थुलायना थुलाय दे लाइक होबाय आं ए आं मैया बिदिनो थुखादों ना माथो थुबाय ओमफ्राय मा खालामनो थिनबावदों नों बोरै खालामनो थिनबावदों नों ओमफ्राय र' आंनाव हाबहैफिनदां आंनाव सार्चसो खालामनांगौ जोंनाव अफिसियेल ब्लग नैबाव थुदों होनदों नोङो जाबाय ना जायाखै नैबेनि आंना एलबिया एखे आरो अन नों बुजियाखैलै नों जा माबा सफैनो हाबाय दा बेलासियाव नायगोन आं नोंखौ जाबायमोन दे जाबाय जाबायमोन सफैनोलाय ओमफ्राय थुल' सफैनो हादों दै ओमफ्राय मा होनदों बेयाव थुनानै ओमफ्राय मा खालामनो थिनदों नोङो थुफिनलायनो र' थुल'आ मा होनदों आं गारि बानायहोदों अके दे ओमफ्राय जोंना लाइक एस थेंक इउ र' आं थांफिनो दे नै आं एलबिआव फैबाय आंनि एलबिआव माबायाव फैयो दा नैबे जाबाय भिडिअ नैबे जाबाय एलबि आं बेक खालामना हाबफिनि र'
नैलाय आंनि हमाव फैबायना आङो हम स्ट्रं फैबाय बेयाव होबाय बहाय थांखादों आरो ना नैबे हम ए नैबावहाय हाबनो थिनदों आरो नोङो हमाव हाबबाय हमावनो दं बेसे गोलाव दङ नुबाय आंनाव फैला इंलिस होबाय थायो सानफ्रामबो बिसिबां उनाव जोबफैजोबनानै आं फैया लाइभआव लाइभआवथ' थांबायब्रा आङो र' ब्लग लाइभआव होबाय आं नै नैबेनो आंनि फार्स्ट एलबिया नैबेनो फार्स्टनानो आरो बेखौ मा खालामनांगौ लाइभनि भिडिअ नाय बे फुराना होखानायखौ नामा फुराना सिगाङाव होनायखौ ना मारै फुराना सिगाङाव होखानायखौ नायो होनदों लाइभ भिडिअ नायनो थिननाया ब्लग औ जाबाय दे बेयाव 3 डान सिखारदोंना सिखाराखै अबेयाव नुवासैलाय दै नायलाय नायनाया नुवासैलै नायनाया ना मा होनखो अन थ्रि दान सिखारनाय नुवाखैथ' आंनाव
दा मोनायाव फैदो बे साल्थैनो जाबाय दे जाबायनो आं दिनै मोनाबिलियाव हाबहैखादोंमोन ना थ्रि डट मा होनदों थ्रि डट सिखारदोंना सिखाराखै नायलाय थ्रि डटआव सिखारखायोब्रा दासो नायफिनबावनो मोजाङैनो थ्रि डट आंना थ्रि डट सिखाराखै नोंना सिखारदों नामा थ्रि डट सिखारदों थ्रि डट गैया आंनाव नै बे फुरानायासो दंजोबो नै नैबे दाख्लै होनाया आपडेट जामारबायथ' होमबा आपडेट जाफिनबायथ' नैबे थ्रि डट दङ नैबे सिगाङाव बे सिगांनिया र' उनाव सफैनो हाबाय गैयाना ओहो गैया आपडेट जाबाय ब्र' नोंनि बायदिल' मैया नों जेरै मोनदों बिदिनो आंनाबो 16 ओमफ्राय दाना लाइभआव थुदो नोंनि लाइभ फैयोना फैया जाथारला माथो होनबानो आंनि लाइभआव थुनो आंनि लाइभआवनो थुखादोंना आं थुनायालाय ए माबा सिखारा नै बे माबा होनाय सिखारा नै बावहाय आपडेट जाफिनबायदां बेखौ स्किप खालामनानै बेखौ होथोनो नों बेयावबो होनांगौथ' नै मा होनदों आरुथिया जाबाय दे आंनाथ' गैया होनो
उन बेजोंबो लाइक थेंक इउ अन थेंक इउ स' माच सिन्था खालामनाङा नै उनाव जालांगोन बेयो नेटवर्कनि प्रब्लेम जायोना एखमबा अन थेंक इउ स' माच थेंक इउ एस एम खारबाय नामाब्रा एस एम आ खारबायदां साला आंना लाइभ दङ अना थैद साला सोरनावबासो थांलाबायदों अनुसना साब खालाम दे आरबसिना बे माबा चेनेलनो नोंखौ साब खालामना हर दे मादो गंसेजों अन ओंखाम खुरसै आं मिस्ट्रिफोरनो अके दे खालामबाय दे नो अन टुआ कमेन्ट दे हा माबाया खारलायबायलै सिमा साला ना दंसै नामाब्रा एमबि सालथे नो मानो खालाम जाया सिमखौ सिमखौ 5G खालामहैदोंमोन आरो औ होमबालाय मबाइलालाय बोरैथो मानोथो 5G ओंखारखो दालाय सिमानो आपडेट जायाबालाय मबाइला 5G खालामनाङानो
नंगौ माने बुंबा मोनाखै नों बाहायनांगोन गोसोखौ दासो मोजां गोजोननाय मोनबाय आं एमाव दासो सान्थि मोनथारबाय आरो औ प्रब्लेमा नोंनाव मोनसे दंबावोसो बेखौ दिलार फैनाया बेखौ खेवना लाबा हेक जाजाथों गिनांगौ on thank you MMB bro on thank you साथामल' खिथागासिनो एसएम खारबाय र' नोंखौ दा मोनायावसो मोनगोन आं आरती on thank you thank you so much Arati on thank you deh yang bayar tanah figit nih rumah sudah mau live pin nomor ini le
फिन नाम्बार मोननानै जों होनबावगोन बे दाना देन्जारसो जासिगोन बेयो ना Lo मा होनदों
बेसे मोनदों मोनानिया आं खोनायाखिसै 16 बिदि मोननांगौ र' बारा गोबाव टाइम मोननाङा मास मोननै नांजोबबावनायसो नङा देर मासजों कमप्लिट जागोन आरोखि अन थेंक इउ नैबे दानिया 4 सो मोनबानो जाबायलै फरसो मोनोबा गाबोन 20 प्लास जाहैगोन बे आरोखि अन थेंक इउ आरोखि अन तुलन आंथ' रागासो जोंबायमोन बारनि जागोन ना जाला होनना जायो होनखाबाय आङो जायो गरम जालाबाय थादों आरोखि अन थेंक इउ
LT on. जानो लोंनो सुखुवा जालायखादों बालानो जायो होनखाबाय आङो जायो गरमानो बारा बे अन थेंक इउ दहायनि गानाथ' कफि फैगोन बायदिसो मोनलायलांबायलै आं बाहेरायाव गान दामगासिनोमोन ना कफि फैगोन साइस नुखाबाय आं बेखौ Bro on RT on thank you bro on thank you so much Tulur on Someone daharjeng Tulun ini bro on ya siram boleh mana dam keros lai
चलो रोटी ऑन थैंक यू रोटी ऑन चलो ऑन थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू अरे Uno on thank you so much roti on thank you Uno on thank you thank you thank you so much Twitter राइट आव दोनगोन आं
थ' कमप्लिट होला राधे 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 थेंक इउ सो माच थेंक इउ आरथियन on thank you on राधे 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 on thank you आरथियन on oh आरथियन राधे राधे on साथामल' खिथागासिनोलाय साथामल' ट्रिट नै दा बोरैबा जालायखो नामाखोथाय थेंक इउ
Roti on. Terus bidik nama stay. Thank you Roti. माथो आवलायबाय थाखोब्रा Roti on thank you. Amy bro on thank you. Amy bro on thank you. माखौ बुख्लायलायखो हराय जिया गारहैबाय Amy bro on thank you. Amy bro on thank you. Roti on. खर'खौनो दानखानांसिगोन खावसे अमा बुन्दा होथारलायबाय दा
मोनसे आरती अन थेंक इउ दे जाला दे जाला 4 minutes only मोनबेसे जाखो बेना साबा माथो साबगैबावासो आं बेजों भिडिअ मोनसे हगारना होब्रा दाख्लै साब लाबाय नोङो ओमफ्राय दा खरल' आरती अन थेंक इउ जानोबो फाग्लि मानसिलै Ang fuckang ang phải con thằng tôi bảo là माबे ang phật बैसागुनि बेयाव दंबा Don't know which माबा सुजुरा गोहा आं साननानै दोनदों आं खेंखें मोनगासिनो ना नोङो मोनसे ओइ मा आंबो खालामदों सुनजालायनांगौ आवलावगानिखौ मोनबा लायबायबो आं बेसेबां नालाय आबुलगाना 4,500 आहा आपेल बिमानाव 2,000 खमास गायसननांगौमोन थेंक इउ आरती अन थेंक इउ मा जादोंब्रा ब्र'नो बैग्रि फिसालाय बैग्रि दे आं दे गावल' जादोंना सानैल' मानसिया साथाम दं टावारानो साथाम माबा खिथायलै दुइथा राइट जाबायलै
40 ग्रुप खालामसै 5 मिनिट आरो अन लायबावबाय आरो बेयो साइसनि मानसिलै आरो अन थेंक इउ जाना फैजोबखासिगोन ओमफ्राय थेंक इउ रावथि थुबाय नामा हो नो फाग्ला थेंक इउ थेंक इउ सो माच बेब्रन थेंक इउ बाय all guys थेंक इउ सै गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावहरनाय जाबाय जोबजासे थानो होनो थाखाय गोजोननाय थाबाय आरोना बाय
थेंकिउसै दोनबाय दे आं